गाइसमोन जों दा सा लोंनो थाबाय दङ बरबरि बोरमा बरबरियाव ओइनै इसोरो होमबालाय रादावना जोङो सा लोंनो थाबाय दङ जों दाखालि थाबाय दङ बिथांमोनहा जोंनाव नायबायसो जों दा मोनफैबाय सा लोंनोसै माने बेबायदिनो लिंखायो आरोना मालाय मोजां देखायनो सोलों मोजां थेटारनि जोङो आर्टिस्ट फोरोंथिबाय ना गासिबो मा मैगं होनो जादों जाथो मानसिफ्रा दा नोंथांमोना नायलांबाय थादो Boleh masuk ke जों गाल लोङा थ' गाइखेर लोङो नय सोरबाफोर लिंनोबा जोङो गाइखेर संनो होदे बादिनायनो होदे ओइ खिबे मालाय नैबे आंनि फागोसि हरा दा लासैनो देखायलांबाय थासिगोन आरोना जाबाय नै रायख'फोरा बर'निया फाथो जायैनो जा थार दे थांनोसै आं गासिमोन थाला बिसोर जादों ओइ फाय थांबा नायलायदो मा सिसाफादार मा फुल होनो हा मा सिजौ फुललै दङ दिनैसो खोनाफेरबाय आं बेखौ सिजौ फुल कि बरिया सा लोंनो फैनायावनो गोथौ सिनायखायो एल'भेरा ना टेल'भेरा होनो मिथिया जों जेनेबा मा नारें कारजि फिसा फिसा माथ' नारें हुगुमा ओइ बेगर गोजा जायोलै जिरनानै बिगुर जाजायोना आं मिथिया गाइसमोन इबायदिया बेगर गोजासो खोनालै नै गिदिर गिदिर बेगर थाइलियो बे ना गोमोन गोमोनासो मोजां जायो खानि आं सा लोंनो फैनाया मावखै मावखै मा नागिरलाबायो दं गाइसमोन नारें हगमा हगमा नङा खारजि बिगुरनि जानाय नै गासिमोन नै गिदिरथार नुबाय आं नारें हगमा कारजि हगमा गासिमोन नै कारजि हगमा गासिमोन नारें हगमा जायाबाबो लांनोसैब्रा नै आं थाइसे खाबायानो नै जोंहानिसो फन हरदोंलै आयदै एसे गिदिर गोराथार नोंथांमोना जाना जाया बिराद डिस्टार्ब खालामो इसोरो बुंनो
휴구마. 한참 이지나 가는구나. 누가 가시면 aku tunggu baju ya, kan kemarin. Kamu nang dana, aku siapa, Pak? Hah? Bunga aku kurang ini yo. Hai. Hai siapa? Baru lapis aja. Sini ada apa? Amma mana mas? Ano mas sentri? Ubi dong. Tapi harus beli lagi mas enggak? Lepas nggak biar gue mulai. Baru badan bilang. Coba lani dong. Lani ini nih. Hukum milani yang ibarat narik hukum bisa. Hai selo kak. Kadung boleh na, boleh ni mak. Hello guys. Ada. Kami share na chúng ta. Kami share na chúng ta. Moza nonga nonga ada bekor tu dah semua deh. Ha, जोंनिया मुसिनानो. गाज्रिखौ सोंदों माने. नै फैबाय दङ गासिबो. गासिबो. जा मालाय इउटिउबार गोजा गासिबो. जों दा बरबरियाव दंफैयो गासिबो. नोंथांमोना सोरां मन्जु थियेटारखौ नायगिरना नाया? कमेन्टआव खोन्थाहरदो. एबार बोसोराव फार्स्ट टाइम आरो सोरां मन्जु थियेटाराव हाबनाया. आंबो मोसाग्रासो आंबो मोसाग्रासो जों मोसाग्रासो आरोना बाय गासिमोन र' मोनफैबाय आरोना बेयावनो जोंनिया बेयावनो जादों आरोना बुस्थुआ माने सोरां मन्जु थियेटारा बेयावनो जादोंना बरबरि जायगाखौ नायदो नोंथांमोना फैफेरदों ना फैफेराखै आं एबारसो फैफेरदों बरबरि नै दिनै जोबगोन माने दा हराव जोबथा दावबायारि थियेटार नायदो गाइसमोन सोर दङ माने Ada bilas Abu Zotima Ilema sir sinaki laktase ada unsuma ye Kohima Goyari unsuma Kohima hehe ini tengah Abu singer ini Abuni rekor iya tadi baca Abima tadi ada nah tadi ya mana kita pilih tonton driver mama lah kari lah sebab Nui, kan curi makasih ya. Kan curi. Sudah थांबाय दं गासिबो दा मोनसिगोन आरोना ओमफ्राय नोंसोर फैयाबालाय आं ओरैजा नेथ'लायना नोंसोर लानानै जाहैबाय गासिबो नुलै नै आंनि ब्लगाव नुजानो गोसो बिथांमोना जोबोद दे होनदो आं नङा आं नुजानो लुगैयो दे बुंदो खुलुमबाय बिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनाङा रावबो खालामबा बरजो ना जानायगोन ना जाय साबसक्राइब खालामना होदो जोंखौ ब्लगाव देखायफानाय इनि मुलाव दोनफावा गासिमोन आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो गासिबो इदिनो साबसक्राइब खालामनानै साबसक्राइब खालामना होदो गासिबो रायनो मालाय जिंजिङायो इनो मालाय बिबार दंसोयो मालाय मोजाङै नै ini malah गासिबो जों थांबाय दं मिथिगोना माबायाव नोंथांमोना सोरां मन्जु थियेटारखौ नायगोना नाया गासिमोन सोरां मन्जु थियेटारनि एक्ट्रेसफोरा एसे खावनि खावला जों जाबाय गाव बुथे मानसि साइज गैया मानसि जोंनि सोरां मन्जु थियेटारनि बास नायनो गासिमोन बास नायनो सादि खाखमा लाङोना गुन्दाजों गासिमोन जोंनि बास नाय अ नाय नंखाय अ नाय
Kalian ditendang kamu sampai dong, video. Kasih men, shoot. Biar kita ada pangkan driver boom. Ada yang berai, dan dong. Kasih men, datang ngeyong kamu sampai derna. Jadi tadi kayak shoot shoot. Datang rumah harus saya, kamu jangan ready kasih kinar na. Sungguh si jiren saya, kasih men, pelik nuo bapak. Kamu kumni man sih leh. Rumah supaya baik kasih men jangan dah. Megon kena kira rasum kain leh mana. Megon kena kira rasum kain. Bisa pi. Masih kesum. Kesum bapak saya kain saya. Dois kan ini. Mari bentar livi bali. Semuanya video mana ini genong. Sedang konten tentang share na. Hah? Roh. Kasman. Mana dia upload lah nanti sebenarnya na. Kasman. Panci petungar na. Kasman. Kode jauh. Kode jauh dengar na di nih. Kau kawannya khatar na. Mama bunuh. Ini ya. Sabar nak ini ya. Ini saya rasa. Bukti lo kau itu dengar. Ya. Apa roh? Kebaik ya. Biur dia kan sih ya. Tunggu na. Aku jadi sih dah. Ada dah sarang deh. Anglet. Yo, dia busuk. Mau di mana? Minum jam, mana deh deh? Oi, pasti kau leh. Cakap, apa? Lepas ni kena apa? Boleh. Senjata ni ada ini hai. Pasti ada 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 macam kan kita ada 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 kita ada ini orang lebih terbaik je lah. Upaya dia? Cata ni sih lebih bagus lagi. Kerja batan saya, kerja batan, kerja batan saya. Kau mana mana tu? Ini loh. Mama. Ini saya siap sama ini. Napa sih? Kan puri. Dengar lah. Ikutian juga nak kebaru na. Nama saya. Ini beda apa sih? Kerja saya. Kerja batan jangan naik jadi ni. Apa so cima? Treng, shoot. Jadi baik dong. Kalau pada geran. Kau apa yang mereka guys menurut aku nasi bilang mami. Aronai, Aronai, dokona, dokona. Hehehe, ranang beli ni. Tapi jangan akan nangge. Bobeni neng si kela, Udalguri mina Kokrazar ni tahu misal tapi agai. Kita pernah doa itu selalu tanya pasal kiburan bekortasi. Solera apa bal? Ini ni. Apa nak pernah nak kau? Oh my god, suruhlah. Nangge, ini sedap. Ramailah. Aronai, Arona. Ada pangka? Ada pangka? Guys, bisa ni bapa ada. Mana?
बियो जों माने मोसाबाथाय लाथिंजों खालामनाय फकासैयो आरो खिना भिडिअ'आवसो साइज गैया ओमफ्राय खिन्थु हेन्डसामानो एसे सोर गोसो दोनो सिबायबो बाल देन्जार आसोला सोरनोबा नांगौबा कमेन्टआव खिथाहर देन्जार नाव थिखायो ओंखाम ओंख्रिबो जा संखायो नोंमारगो गासिबो बरिया साइसथा रावलाय दा बाथा नांगौबा बुंहर गासिबो नांगौबा बुंहर कमेन्टआव जोंबा सेखलायो गासिबो नों आरो सुबाय दादोलै लाइटमेन जाखांबाय आरो ना इसोरो गथ'फोरा दावस्रि देरलाय माइ जावखिजोब्बाय आरो जाव सुना लाबोखानायमोन आरो बादुलिया मालिकखौसो मलायनोसैयो सिरबाय सिरबाय दं आरो ना गासिबो गुदुंथार जादों खावनाय बुस्थुखौ सुना देखायबा गोथाव जाया जानोसै आरो ना गोखै गगा मोननायफ्रा खारथेर लोमजानायफ्रा जायगा सोलायनाय दै लोंबाय थानायफ्रा खारथेर जाखांबाय आरो गासिबो दालि सासेलाय जाबाय आरो गासिबो लामायाव सासे मानसि दंसोयो न' सिङाव जिरायब्लाबो जागोन आं बायजोआवनो जिरायनानै मोजां मानोना न' सिङाव जिरायब्ला खोमसि मोना सोलेरखौ गुदुं मोना आं खोनासङो आं बायजोआवनो जिरायनानै मोजां लामाजों सोर फैदों सोर थांदों मोनथिनानै मोनो न'आवलाय सोर दङ न'खराव जों सानैल'सो आं आरो आफा आंनिया आंनि समावनो आंखौ गारनानै थांदों आइया फैनाय समाव आंनि बैसोआ 6 बोसोर जाबायमोन मानोना आंनिया दे अबाव आफाया गारनानै थांदों फैनायनि सम जाबाय नांले ओंखामनि जेबो जोथोन खालामनाङा साहाखौ मोनलोंब्लानो जा मानोना फैबाय थानाय समाव माबायदि गिदिंनानै थाङो उनाव फैनानै जाखो न'खौ नुखाबाय जेब्ला हारसिंनो फैनानै जानानै थाङो दे साहाखौ मोनलोंब्लानो जासै जालांनानै जायो गोदान आलासि जाया सोंनानै थांनो थांखो जागोन दे थांनो गोसोब्लालाय हा नाथाय थाबैनो फैनाय सान हाबनायनि आगोल सफैनाय खाला हिनजावनि फिसा बांद्राय बाहेराव गिदिंबाय थानो नाङा बिदिब्लाथ'